नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे बिथिङाव नोंथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन दिनै? खुलुमबाय, आं फनिन्द्र गयारि, दासान्दि इउनिभार्सिटियाव हायद्राबादाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै साख्रि मावगासिनो दङ। दिनैनि बे मिटिङाव आं सफैनो हानानै आंखौ आलासि महरै लेंहरनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जाय उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोननिसिम नोंथाङा मा बोसोन होगोन जिहेतु नोंथाङा सासे प्रफेसार? आंनो बर' मिडियामजों फरायनानै फैनाय क्लास 1निफ्राय थाखो 1निफ्राय क्लास 10सिम लाल बाहादुर हाई स्कुलाव आं बर' मिडियामजोंनो मेट्रिकखौ पास जादों, फार्स्ट डिभिजनाव। दा बेबायदि पास जानानै बर' मिडियामजों फरायसाफोरखौ आं थुलुंगा होनो लुबैयो आरो आंनो पास जानानै थांदों आरो दायो बर' मिडियामजोंनो पास जानानै हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै साख्रि मावनो हादों। बे हिसाबै दानि बर' मिडियामाव फरायबाय थानाय फरायसाफोरा जेबो सिन्था जानांगौ, जिंगासिनांगौनि खुनु खोथा गैलिया। बर' मिडियामाव बा गुबुन मिडियामाव पास फरायनानैबो गामि सिंनिफ्रायबो मोजाङै फरायबाय थायोब्ला जिउआव जौगासारनो बा गिदिर साख्रि मावनो बा गुबुन जायगायाव गोजान जायगायाव थांनानैबो गिदिर साख्रि मावनो हायो होननानै आं सानो आरो आंनि लाइफखौनो एग्जाम्पोल होननानै सानजायो। दिनै बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे मोनसे हाबाफारि लादेरदों जौ जुवा एबा समाजनि जि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेनि सायाव रेलि मोनसे खालामदों। बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? बे ड्राग्स इउसआ जोंनि गामि ओनसोलावबो उन्दै उन्दै गथ'फ्राबो बारा बाहायबाय थानायखौ आं खोनागासिनो दङ। बियो जोबोद गाज्रि, आं दुखु मोनो। आंथ' ड्राग्स जायाबो लोङाबो, आं मिथिया माबायदि बिनि एफेक्टफ्रा। दा आं बेखौल' बुंनो सानो, सोरबाया बुंनानै ड्राग्स इउसखौ बा सोरबाया होबथानानै जौ लोंनायखौ बन्द' खालामनो हानाय नङा। जोङो गावनो गाव साफ्रोमबो आं दिनैनिफ्राय लोंलिया, आं बेबायदि ड्राग्सखौ बाहाया होननानै जोङो इन्टारनेलि जोङो स्ट्रं डिटारमिनेसन लानांगोन आरो बेबायदि स्ट्रं डिटारमिनेसन लायोब्ला जोङो लासै लासै बयबो बे ड्राग्स इउस बा एलकहल इउसनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन। आरो आं बेखौनो खावलायो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरा जायफ्रा बाहायगासिनो दङ, जायफ्रा बाहायनायनि हुदा दङ, बिसोरो हथात हाया, सानसेनो हायाबाबो लासै लासैनो बेनिफ्राय जानगारनानै थानांगौ, जानगारथारगोन होननानै स्ट्रं डिटारमिनेसन लानांगौ होननानै आं बेखौनो बुंनो सानो आरो। फैबाय थानाय इयुननि फरायसा बिथांमोननिसिम नोंथाङा मा बाथ्रा बुंनो सानो? फैबाय थानाय फरायसाफोरा आं बेखौनो बुंनो सानो, दानि उन्दै उन्दै गथ'फोरा जोबोद भाग्य गोनां। मानो होनोब्ला जोंनि समाव ओंखाम मोनजायै बिराद फरायसाफोर दंमोन, जानो गैयि। आंनो ओंखाम रसा नांबाय थानाङोमोन। ओंखाम रसा नांब्लाबो आङो फरायबाय थादों, फरायथारलांबाय थागोन, डिग्रिखौ लागोन, गोलाव डिग्रि लानानै गिदिर साख्रि मावगोन, बेबायदि स्ट्रं डिटारमिनेसन दंमोन आंहा। खिन्थु दानि गथ'फ्राथ' ओंखाम रसा नांनाया मा बेखौनो मिथिलिया। आं खोनानो मोन्दों सरकारनिफ्राय माइरं मास मोनफ्रामबो फ्रि मोनोना, दाम खम, थाइसे ना थाइबानि दाम खमनि माइरं मोनजायोनो। दा रावहाबो ओंखाम रसा नांलिया। बे हिसाबै बांसिन फरायनांगौ आरो आंनि समावनो आंनि गोबां लोगोफ्रा ओंखाम रसा नांनानै स्कुल गारदों, फरायनो गारनानै सोरबा खामला मावनानै जादों, सोरबाबा दाहोना थानानै रायजो जानो गोनां जादों।
दा आरो खोनाबावदों मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन पास जायोब्लानो माबा सोरबा साइकेल मोनो सोरबा फ्रि एडमिसन मोनो आरो लेखा फ्रि मोनोनो आरो लेखाखौबो माथो हाइ स्कुलाव बायनांलानो दा बेबायदि गासैबो इसिबां सुबिदा मोननायाव दानि गथ'फ्रा बांसिन फरायनांगौ बांसिन गोरों जानांगौ आरो आं जिबायदि साख्रि मावदों बेनिख्रुइ गिदिरसिन साख्रि मावनांगौ गामि सिंब्लाबो फरायनाय गथ'नि अनजिमाया बुरजानिफ्राय बुरजा जालांनांगौ आरो मा फार्स्ट डिभिजनल' बे जायगायाव फार्स्ट डिभिजन जाबानो गिदिर बाथ्रा नङा जोङो अल इन्डिया लेभेलाव रेंक लाखिनो नाजानांगौ बा अल वार्ल्डनिनो फरायलांनानै बेस्ट इक'नमिस्ट बेस्ट डक्टर इन दा वर्ल्ड बेस्ट पलिटिकेल साइन्टिस्ट बेस्ट हिस्ट'रियान जानो नाजानांगौ आरो आं बेखौसो लुबैयो दा बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय थेंक इउ